न'आवलाय बेसे थाबाय थानोब्रा आंथ' जायखौ नायनो लुगैयो बेबोथ' न'आवनो दंखायोना आरोथ' माथो टेनसन दं होनबालाय आरोथ' साहा लोंनोथ' इन्ट्रेस्ट गैखायालै आङो आंफोरा बेफोरबायदिखौ लोंनायाव गैयालै आंहालाय जौखौसो गोथाव मोनो बा साला आइ बिखुनजो थानायमोनबाथ' खम आंखौ बुंलायगौमोन खोमालै नै जावैसो एसे लोंनो नामा होननानै खम जमिगौमोनलै नाथाय साला बेफोरनि थाखायबो खाफाल नांगौ जे ओमफ्रायथ' आंहाथ' बेफोरबायदि गैजा रोंलाना दा दुखुबो मोनलाय लांलां एखनबा मानो होनबा आंबो जावैसो बुंजानो लुगैयो आरोलै दा बेनोथ' सोर गाबज्रिबावगोन फालाय ओमफ्राय दानि हिनजाव लाबाबो बोराय लिस्टआवसो गोलैगोन नामाब्रा माने दानोथ' लानो सानखायाखैमोन साननायालाय गोसोबो दङ आरोलै ओमफ्रायथ' इसोराबो एसे सानखादों खोमा दे बेखायनोथ' जोंनि हाबायाबो जाथ'वासै ना ओरैनोबा गोसथोनोखौबा मोनाखैना आङो फाग्लालै बे मोनसे जिउखौ आं ओरैनो हगारनो बायोना ओमफ्राय गासैखौबो एसे एसे नायनायजोबनो लुगैयोना मोजां जाबायलै बाहेरायाव दसे फैनायानो ब्रेनफोराबो एसे सान्थि मोनथोंसै ना बेयावनो दसे थाथ'नोसैलां लोङा माथो आं साहा बरिंखौनो आरे मा जादों बे गथ'आ जानोथाय आंखौ मानोबा हमथागासिनो ना ओमफ्राय गाबबायबो थादों नै आबामोनथाय हामाना बिदि गाबनो हामा बेलाय आंबा दंना आबा नों खाथियावनो दं दा दानिफ्रायनो बिदि गाबबाथ' नों जाम्बासो जागोन दा आंनि आबामोनथाय बिदि गाबनाङा आबा थ'थ' र' आंबा बामगासिनो ना मा आबा मा जादों आंखौ नायलाय नोंनि आफाखौ नायबाय थायो दे उन्दुदो दे बारा बिदि गाबबाय थानालै आबा ओइ सिरिथा बिदि बुंनाङा आंनि आबा सनाखौनो ने गाबोन बेरायहैगोन ना ओमफ्राय नोंनि आबैमोनावबो थांगोन दा आरोबाव आइयाबो हगारनो बाबावनि मालाय बाखागोनथ' आरोलै आब' गुमै नै साहाखौ आराम गुदुं गुदुं लाबोखाबायमोन आङो दे मोजाङानो जाबाय होनबालाय हनै नों गुमैजों आबा सानो बेयावनो दोनलांदो आब' दे जागोन ओमफ्राय नोंलाय नोंबो लोंदो दे आंबो लोंगोन दे ओमफ्राय नानि नोंनालाय बोरैथो नों लोङा गुमै आंबो लोंगोन ओमफ्राय नोंसोरनो होफैग्रोबाय आङो बयनोबो दे होमबालाय ओमफ्राय जाग्राबो दंमोनलै मैया लाबोनाय ना आङो दे साहाखौ लोंग्रोदो जाग्रा दा फैबाय थागोन बियो औ गुमै आइ हरफानायबो दङमोन बेखौनो लाबोनोसै आङो माबा साहा लोंफैदो नै राजायाबो उन्दुथ'वाखै ने बेखौनो फुथुग्रोनो नागिरदोंमोन आङो उन्दुथाराना आब' साहाखौ लोंग्रोदो दे आजाखौ आं नायगोन दे दा दे जेबो नङा नानि आंजोंबा थाहैनि बाबाया दे जेबो नङा गुमै आङो दा लागोन आजाखौ नोंसोर साहाखौल' लोंग्रोदो दे बा गोथाव फुदुंथारदोंमोन खोमा आरो लोंनायबासो मिन्थिगोन बेखायनोसो बुंदो दे होमबालाय बेहाय नोंसोर साहा लोंनानै उन्दुसिगोन ओमफ्राय आं राजाखौ प्लट साहाबो गोथाव जाथारदों माथो नानि फुदुङो बिदिनो एखनबा गोथाव जायो एखनबा थावालाय हा गोसो होना फुदुंबालाय गोथाव जाखागोन ना ने नानि उन्दुनोसो ओंखारबायहाय आंबो दसे उनावथ' खाथि खासिगोन आरो दासान्दि बारा मोजां उन्दुनाय जायासैना बेखायनो आं आबाजों थांसैहाय इनि थाथ' बोरैबा उन्दुनो ओंखारनायानो जालाहाय आंनाबो दा ओंखामखौ हाथरखिया खुदुंसैहाय आंहाथ' आरो उन्दुनोनो ओंखारा मेगन मोदैल' जेब्लायबो बेखायनो दिनैसो उन्दुनो ओंखारखो ना माखो दे ओंखाम जानोबा खिन्थाहरबानो जाबाय आफा दायो दे आंनि खामानियाथ' माखासे जाबायानो नै थांलायबाय बहाबा दसेबो थाया मोनायावबो हाब आं बुंबाय साहा लाबोगासिनो ओंखारलांलायबाय दा दसेनो एथ' मोजां साहा लाबोखाबायमोन आङो बेयाव आङो लोंनोसैलै नेबाय थाया आङो बे देवानिखौ दहाय आङो बानायनो नागिरखादोंमोन ओमफ्राय दा गुबुननि आखाइनिखौबो लोंनाय नायनोसै र' आसि उन्दुनो ओंखारखो आंखौ मेगनानो रोमै रोमै मोनथारबाय दाथ' ओंखामबो खुरनांगौमोन हिराबो फैयासै ना आं सरि आब' नोंसोरबो राजिखौनो जायाबालाय आंबो मा खालामनो जेबो टेनसन दाला माने आंबो राजाखौ मोजाङैनो जोथोनै लाखिगोन मोनथाय राजाखौ जेनिबो खमि जानो होआ आरो नोंसोरबो गाबोन फुङावनो सिरि मोनजोबखागोन बास आंल' बेनिफ्राय ओंखारलांनो हाथोंसै बिमानि आखाइखौलाय मानो एसे हमथाखै बेलाय गथ'आलाय थौ आबाथ' बेनि आइ नङा बियो
gotwa khiap Cho nuwa tangsi hilang 이발 bus 스테이션으로 당능시교 암지양 아니면 대바 답답는 당능시긴 한데 머리가 쓰기 미세도란 시간 갈람바브 ơi goबाव जाबायना थांनांसिगोन नामाथाय न'आव दा नङाबा हाथरखिजोंसो स्राय रायज्लायगोन आङो 아유 미라 명분을 다스 뒤누블라도 살라사겠나 암자 비사콜레 나키나마 안투는 원동 산드문 आजिखालि बांद्राय बेरायनोबो हालाना नङाब्ला इसे इसेयावनो दायोलै बाल ओइ रथ' मानसियालाय बर'ना हारसा जाखोब्रा कौन है बे रुक साला र'खरा मामोनलै बेलाय ना सिखावसो जाखो ना सोर जाखो बेलाय बायदि गोसोम गानलायनाय आरो बेबो मोनानि सम ने सोरबा हाबा जानायासो खारदों नामाब्रा सन्देहसो थालायलांलै आंना दाना आच्छा ओमफ्राय सोरथोमोन बेबा दाथ' आंहाबो मोनाबायना न'आवनो थांसैलां थेवबो मानोबा बोरैबा मोनबाय थाबायब्रा दहायनि मानसिखौ मानोबा बोरैबा मोनदोंलां दहायनि मानसियाबो बारा थिग नंखायाखैमोन खोमालै बेखायनोथ' साला आं थाथ'नो थिनबाबो थाथ'वाखै भाग गैया साला नङाबाथ' हमगौमोनलै आङो नाथाय सिनियाबो नालाय दै बाद दे आरो ओमफ्राय मानसिया जुदि सिखाव मोनबाथ' गखायामोनलै आंजों बिमाबो दा जेबो मोनथियावसो थाबाय आङो जेराव थांगोन बेयावनो होसोगौमोन आं मेहेरजों खोथा गैयालै हलिबा रागाजोंबो रावखौबो सिनायना आङो लागाव आबै आबौ मा जाखो नोंसिनि फिल्म नायनाया न' आबौ आबै नोंसोरो टेन्ट' लांबायसो माथो जायालै नोंसोरजोंबो दे नोंसोर टेन्ट'यैना फिल्म नायबाय थालै ओंखामसो उखैनाय मोनबायलां ओइ हाथरखि बेबि ओंखाम खुरदोलै मार ओंखाम उखैसोबाय आङो आयै एलिसा आब' हाथरखि बेबि ओइ बहा थैजोबखोब्रा मा मानसिफ्रानोथ' रावबो सेंलाथाय आया मा फाव जाखो बेनालाय थै जाम्बिया दानो फैखाथारबाय आरो नोङो आं थाग्रायाव ओमफ्राय स्राय बेबायदिसो उन्दुनानै थाफैबावबाय ओइ बेबि गोसोआ उसुबिदा मोनलायलाङोना दे थांथ'दोलै बेबि हाबाब मा जेबो रायलायालै आच्छा लेबेल मारिदों आंजों हा आया इसे गोदो गोदो उन्दुलांबायना बियो आयौ फाग्लियालाय ओइ जौसो लोंखुमाना बिदि बिहुस जाबाय नामाब्रा मानसियालाय ओइ उथि आयै लै बिमाबो सिखार बुंबायना नङा माथो जामारखो ओमफ्रायलाय मानसियानोथ' जौसो लोंमारखो ना माखोब्रा मैया आंखौ फेदों बुंनाया दाना गावहानो फेनानै बिहुस जाबायलै मार फाग्लिथ' आंना हिन्जावाबो बोरो जौ लोंमारदों नामा नङाथ' अब्ला न'नि बाखिफोरालाय ओमफ्राय आबै आदा सान आफालै आयै मा जाजोबखो फालाय मानसिफ्रालाय माबोरै जाखो बेलाय जेरै दं दाबो बिदिनो दं आबै आबौमोनाबो मा जालाजोबखो बेलाय ओइ आबौ आबैलै आरे मा जामारखो एथ'बो जाबाय आं थेवबो सिखारा रावबो जुरि मम आरे मा जाखो बेफोरो आदा सान हाब माबोरै बिदि उन्दुलाजोबखो मानसिफोरालाय डक्टरखौसो लिंहरनांसिगोन आंथ' बेफोरथ' माबोरै मा जाखो होमबा दिनैनिफ्राय आंनि जिउआवनो थासिगोन नोङो मोनथियाबा ओरैबायदि खुसि होगोन आं नोंनो जाय खुसिखौथ' आबो सोरियाबो होनो हानाय नङा नोंनो राजासो जागोन नोङो आरो जोंनि जिउआवथ' जेनिबो खमिबो गैखाया आंनि फिसायनाव एसेबांदि दङ धोन दौलत गासैबो दाथ' आरो नों थाबावबाय अब्लाना बांसिन हेपि जाबावसिगोन जोंनि फेमिलिया उनाव मोनथिया बाद दे जायखिया आंहा आजाखौथ' मोनबायना आयु एसेयावनो मेहेरानो थांसैमोन ओमफ्रायो थेंक गड बासिबाय दे उन्दुदे आजा दे आयौलै मा जाजोबखो बिसोरथ' हाब रावबो सिरिखौनो मोनला अके माथो जादोंब्रा डक्टर माथो एभ्रिवान गासिबो उन्दुजोब्बाय आच्छा दाथ' बिसोरखौ आंथ' मोजाङै नायबायमोन दा ओमफ्रायो बिसोरखौ उन्दुलांनायनि निसा होनाय जादों उन्दुलांनायनि निसा दा ओमफ्राय सासेल'बाथ' जेबो नङामोन गासैबो
दे दा ओमफ्राय बांद्राय गिनांगौनि खोथा गैला दसे उनाव बिसोर गासैबो हुस फैसिगोन दा नोंसिनि न'आवलाय सोरबाफोर बेबायदि उन्दुलांनायनि जायोमोन नङाथ' अब्लाथ' बाथ्राया सोरबा बिसोरखौ होथारदों नाथाय सोर दाथ' बिसोर सिरि मोनबासो मोनथिसिगोन ना ओमफ्राय न'आव सोरबाफोर दंबावोमोन नामा आरोबाव न' डक्टर बिसोरनो गोजा अ दे मोजां जाबाय टाइमावनो आंखौ लिंहरबाय नङाब्लाथ' हस्पिटालावसो लांनांसिगौमोन बिसोरखौ सोर सैमानि फिसा बेलाय जाय बेबायदि निसा होफैदों बेबो मेहेरनि फेमिलिफोरखौ मानसिया थैनो गोसो गैयाथ' बिसोरबा माला सिरि मोनबावगोनथाय Oh my god, where is मोन्थाय आंथ' मोन्थायखौ नुवाखै देम बहा थांखो बिलाय एभ्रि रुमावथ' आं नायजोब्बायमोन ना आबा मोनथाय बहा थांखो नोङो जेराव नागिरजोब्बायलै गैया आंनि फिसायखौ मानो लांखो दाना मा जाबावनांगौ जाखो मानो लांखो आबा मोनथाय माबोरै बिदि लांखो नोंसोर गासैबो मोसानो गैस्रामोनलै आबा मोनथाय आइहो आंनि फिसाखौ Zuri mom, there's no सोर harm लांखो मानो बिदि बे न'आवथ' मा मोनसे जाबाय थायो जों सोरनिबासो नोजोर नांबाय जाथायानोथ' माबोरै बिदि जानो मोनखो जानोथाय मेहेर आंबो जेबो फात्ताखौनो मोनासै जोंहाथ' राजा उन्दैयाबो गोमाबायना डक्टरनि बुंनाय बायदिबाथ' नोंसोरखौ गासैखौबो उन्दुलांनायनि निसा होदोंनोलै आयौ नाथाय सोर बिदि खालामखो बेनोथ' जोंनावथ' रावबो फैयाखैबोमोन ना सोरबा फैदोंमोन मैया ओहोथ' रावबोथ' फैयाखैमोन माथो नोंसोर साहा लोंनायावनो मोनदोंनोलै आंखि साहाखौथ' आं फुदुङाखै साहाखौथ' जोंनो गासैनोबो मादै जिलि आयौ साहा लोंनानैथ' बोरैबा खर' गिलिर मोनथारदों आंखौ या बेनोथ' फुदुंदोंमोन आंनो आंनि मेगनजोंनो नुदों बेबोथ' गायबना दायो अब्ला राजा उन्दैया माबेसो लांदों नाथाय मानो जानो आरो मानो बिदि खालामनाय बेलाय ओइ आंनिखौ सोरबा बिदि खालामनायमोनलाय उसिजोबगौमोनदां जायगायावनो दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै ओमफ्रायथ' लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसोडाव दे ओमफ्राय दासिम आं मोजां थांसैना लोगोफोर गुड नाइट बाय बाय बयनिसिमबो लाभ इउ दे ओमफ्राय मोजां गाज्रि जायखिया खिन्थाहरलायदो लोगोफोर दे बेहेरनिफ्राय लाभ इउ खालि बयनिसिमबो बाय बाय दिनैथ' मा दे मोनथाय ओमफ्राय मिन्थियाहाय आं बेफोरखौ जेबो आयै सनु भेलेन्टाइनाबो फैसिगौमोन नै बे जोंनि नङा मिन्थिबाय ओमफ्रायथ' जोंहा बेफोरबायदि गोसो थायाना मिन्थिबाय बिदिजोंल' मोजां मोननाय जायो सोरबा उफ ओइ जाम्बा थुदो जोंहा थांनायनि सम जाबाय बायोबोलै ने ओमफ्रायथ' फैयाबाबो लांदां मोनो नालाय बेबि आंनि